जेरै कमाव माने कोई दिन बुफुरन चिमि कमा माने बर' थांगे कमाय दं समबान सारि दिगे कमा बरनि बयर सब बोसोर दं खोना 14 बोसोर बर' थांगे कमा माने माबाके हासे संक्रांति बसकांगो बफान दिगे थांजांके हस्टेल खोलांजांके रायबान सारिगो आं फन खालायगा बाबो नों फाया दा हस्टेल खोलांजां मासे फाया आं दाय मानदि साव हस्टेल नि चिराय थांगो हस्टेल तो नगो थांजा नगो न आन नंग से बिनि आम थांगो एमने संक्रांति नि 3 दिन सिगांनो थांगो नरखाय नि चिला बाय कागलाय जागदा कागलाय जागसों कागलाय माने 7 बोसोर कायनो ओंखाय नि चिरायखाय नों दं माने दा आंबाय दं ओंखाय बो आगि दगो बडे बुफानि और थां फाय मोनदों अच्छा ओंखाय बो दिनो हगाय थां बिनि और थां माने संक्रांति नि एमने 3 दिन सिगां थांजाबो न बनगो बफान दिगे ओंखाय बो दिनो खाय नों कल खायखासा रयबान दिनो कल खालायजा सारिगो ओंखाय जेराय हस्टेलाव फाया दा मासे फाय बो खना थाना बुं साव ओंखाय खना थाना बुंके दाइसा फंगो फन खालायगा के आयं बर' सारो थांजा सोहरनाय दियानो साव सबानो सोहरनाय दिया साव के बा साबनो सोहरे साबगे थांजागोन सा बो साइजों थाव साब सा बफा साव बुफानि और कल खायखातन ना दिबर दिता सम ओंखाय तापरेखाय तापरके ओलके थांका हेने खनाका न आंबो फायगना हेने गो बनो खेल खेले दा फाय दिले न थांग फाय माबा ओलके बो सारिगो ताइसा सारो बथास थालिया बो इंगे जेरै बे जेरैनो किसा कक सारि दिंगे सारि कानो बो जेरै बाय कमार सजा गां गां ताइ फाया आं दिसाव बे तामनि फाया न आसो दिले न आं नि बाबन थांगा दिं बाहिन आं किसा कौनो साजा बोबाय न ओंखाय ओलका सम्माने दिनके बाजार नुजाबो जत बय साबै बाजार नुजा के 3:30 समय के ओकर फायका बंगसले थाना सावै जत नुजाबो गाड़ी काउ फायमाने के अब के सारि को ताइसा कल खलायगा जेरै सबायगा सबाया के आं सारगता सबाया ने के ताबो सम्मान देंगे जात दिन से काय दं माने कोनो yang जतनो कल खाबेगा बंजादि गुस्तिनि यांगो जं बिरासि करम सरा सालदा सरा जतनो कल खाबेगा कोन जापान गरि साव ता पसंद कोन खुसपाता करे आगि रगो बडा बो आयं न रगो थांगा साइसुं न गारि रखायफा थांगो साइसुं फायो साइसुं थाबो देले आबुन या गुलो नों थांगि दे नायखा निनि चिलानि पारा रगो बो थांमानि जागा रगो निनि चिलायनो थांजा मियाना थांग फायसो कामु नुगिया दानसा नुगिया बं पारानि बर जत नुगिया करि खान सावता सम्बन्धि थांजा ब्ले न पारा बर जत साबाय सारि बखा थांगा हानसा कनिन चिलाय बसुर बयो संखाना 14 बोसोर बसुर क्लास पढि दं क्लास 8 बय स्कुल दङ सारा स्कुल पढि अच्छा हस्टेल दंगैताना हस्टेल दङ नों ताम वानसुक जे निनि चिराय ठीक ठीक कमा खाना ना निनि बसायदा बनो हुइ रगो तनि खाना नै वानसुक नं बते हाय वानसुक अजे वानसुक बो कमायना थांगना yang जतनो खुसकाबे का तो गय नाय खा मायां के बफा तो कोनो खुसपाता बनाया कोनो बखाया आं साइजुनो आन बुपांनो दैमिया बर तुंनाय खा साबुंनो कोन जाफान माया अच्छा निनि चिलानि जाति गोष्ठी रोले रुतुगै दे दं निनि चिलाय न रुतुगिया बर रुतुगिया निनि चिलानि गामि के बर लासरा हेडक्वार्टर सयलें दावता ना बसुक बिसि बसुक रम बिन र कागलाय जाक बबाय जों बबाय तंहा 10 बोसोर तंहा के काउल मासा बोसोर अंगो निन चिलाय र खरक बसुक दं माने खरक जानो ओ जिता कमानाय जे कमानाय गाकै नों जे ताबुक निन चिलाय न मायांगै दंमोन न लुकुरनो नों ताम कोइनाय जे निन चिलाय न नुगुइ दंहाङो के नरबाय साहानानि बागै नों ताम कोइनाय मुसुंसै इसान दखान के साहा दे सारा मसता लको निन मोबाइल नम्बर दत आने आइनो नुगुइ दंहाङो के बुइ नों बाय करनानि बागै निनि कन्टाक्ट नम्बर उतर दं ना गै नर अबनो तुये थाना रगो नर थांगै रगो सादा साका निन चिलाय कमा जा रग थाना थांगै साजा
Tamro hincha. Borge sao tai ekdin 2 din asing na ya din sao. Kini be salbose kakaba. Kini bagi 7 din ka. 4 दिन kakata na. Maya kun jaga pano. Mai kun jaran jatong no to ka. Nini bokra song to tongko. Tong Borok no nung norok borok ke sia di ba trai kama man. boro sijak situ din na bro. Mia ke thangka. Ayang go sabun phaji thangka bo. Thangka bolte sabron phajingo rutung da thang. Rutunga khaya boro tam ngai kobias khlayo kobias biti phala dai tam tham sa. Ke ase trai kaise kamai tongman no borok kuno khakha jaya da kama mane. Ya amun ang saat ka serai siang rutung mai to tam ka no ban nong no ka thangka bai ngai mai no. Gutam sa. Borge sao tai serai da ma kai boke phun khlai sum do. Nong na. Cái nini chula khai. Rutu gya. Rutu ya bo. Tam khai tong bo. No no to bo. Samung ro da khai bo. Sai me abla samuk da kai. Botam ro khai chaba. Abo to ang bai kang lai mani ban thangka ba sai ma le. Family ala. Acha. Nang ta lu kurung no tam koi ni sagat. Ang lo kurung no ko na mu zo kisa no kan ke sao di. Je jaga no. Kisa sao di. Nin kami khai. Ani kami ke duma sara di ba le. Tiba galai. Bo PS nan jara duma sora. Duma sara di. Nini mung khai. Kalau mau di ba. Cerai ni mung khai. Na pula di ba. Bu phani mung. Sampai lah.